गोग्गाथाव सम आरो गोग्गाथाव सान आरो जायफ्रा जोंनि न'खरनिनो जायो न'खरनिबो जाय फिसाफ्रा जोंनि बिहामजो फिसानि बैसो बिसोरसो न'खरनिनो बिसोरो जि इनिशिएटिभ लादों दिनै रयेल डोर्स एजुकेशनल कन्सालटेन्सिनि बेखौहाय खेवनानै जों मिन्थिगौ जे गोबां समावहाय जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन कर्स फरायनो गोसोब्लाबो बहा बोरै थांनांगौ थाखा फैसानि खोथा थायो जायगा सिनायै बेफोर खाबुखौ लानो एसे गोसो थाब्लाबो मालाबा हाया खिन्थु दिनै गावनि जायगायावनो बे कन्सालटेन्सि अफिसखौ खेवना होनायाव गोबां खाबु मोनगोन बेवहाय आं रायजो राजाखौ खाबु लानो खावलायो स्पेशली बेवहाय नार्सिंनि कर्सफोरनि बागै बिथांमोना गाइड खालामगोन GNM दे BSc नार्स पोस्ट BSc नार्स दङ बिदिहाय B फार्म D फार्म D थ' बेबायदि गोबां कर्सफोर दङ आरो बिनि अनगायैबो जों मिन्थिनायावहाय एयार हस्टेसनि बा चेफनि बायदि गुबुन बिफानफोरबो थागोन जायफोरखौ बिथांमोना गाइड खालामनानै गुबुनाव फरायहैनो हानाय बेफोरनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन बे कन्सालटेन्सिखौ रावबो गोनो गोथो जानांगौ जेबो गैया खारन बियो इन्डियान नार्सिं काउन्सिलनिफ्राय एप्रुभेल मोनखानाय आरो 100% प्लेसमेन्टनि गेरान्टि दङ बेयावहाय आरो जोंहा ओरैनो ट्राइबेल गथ'फोरखौ स्पेशली मेल नार्स जा फिमेल नार्स जा नार्सिंआव खोब मोजां होनना मोनसे इम्प्रेसन दङ जिखुनु हस्पिटालाव जुदि ट्राइबेल नार्सफोर थायो होमब्ला मोजां केयार मोनो बिहेभियार मोजां रायज्लायनाय अननाय बेखिनिया थायो होनना बयबो बुङो स' बेवहाय गोबां हस्पिटालफ्रा नागिरखायो आरो दा मेट्रिक होनायनि उनावबो जों फरायनो थांनो हागोन हरनो हागोन जोंनि गथ'फोरखौ हायार सेकेन्डारिनि उनावबो हागोन सोरबाया जेनेरेल ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनायनि उनावबो हरनो हागोन बेवहाय बयबो बे खाबुखौ लानानैहाय जोंनि फिसाफोरखौ फरायनो हरगोन होननानै आसा खालामो गिनांगौ जेबो गैया जों मिन्थियोमोन जे मोनसिमहालागै जोंनि मंगलदैयावसो दरं डिस्ट्रिक्ट मंगलदैनिफ्राय सासे मानसिया बर' नङै सासे मानसिया बे खामानिखौ मावगासिनो दङमोन गोबां बिथाङा जायफोरखौ हरोमोन बिदिनो बेंगालुरु बा एलाहाबाद बिदि गुबुन गुबुन स्टेटआव फरायनो थाखाय बिनिनो 95%आनो खिन्थु बर' स्टुडेन्टमोन आं बिथांमोनखौ गोबांखौनो लोगो मोन्दों सेमोन जेब्ला फर्मेल ग्रेजुवेसन सार्टिफिकेट राननायनि सेरेमनि दंमोन बेयाव आं फैनो हादोंमोन आं सोमोनांदोंमोन बे समाव जे दिनै जोंनि न'खरनि मानसियानो बा जोंनि उदालगुरियावनो बेखौ खेवनायखाय बे इनिशिएटिभखौ लानायखाय आं बे जायफ्रा बेखौ इनिशिएटिभ लादों बिथांमोनखौ आङो साबायखर बावो आरो गासैबो रायजो राजाया जाहाथे बे खाबुखौ लायो जे जोंहा बे रयेल डोर्स एडुकेशनल कन्सालटेन्सिया उदालगुरियाव फार्स्ट टाइम माने जोंनि गोबां स्टुडेन्टफोरा जोंनि मानसिफोरा माने गोजानाव थांनोबो हास'वा ओमफ्राय सानो जे जोङो माबायदिहै एडमिसन लागोन माबायदि थांनो मा जागोन बेबा होननानै साननानै खायसे माने कर्सखौ कमप्लिट खालामनो हाया स' बेनिखायनो जोङो दायो बे गोदिर प्लेटफर्मखौ खुलिबाय जे जोङो मोनसे थांखि लानानै फैबाय जोंनि रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो थाबाय जे जोंनि स्टुडेन्टफोरा जायफोरा फिसाफोरखौ हायार सेकेन्डारिनि उनाव मोनसे लाइन होनो हायो स' लाइन होनायनि माने लाइन होनानै बिसोरो गावनि फिउचारखौ माने साक्सेस खालामथों होननानैहा जोङो बे अफिसखौ खुलिनाय जादों दाया जोङो जि इनस्टिटिउटआव जोङो लाङो जोंहा 6-7 इनस्टिटिउटजों टाइ आप दोङो जों अलरेडि अथराइज मोनखाबाय बिसोरनिफ्राय स' जोङो दायो स्पट एडमिसन लानो हागोन बेयावनो स' सुबिदाया बेनोसै जे जों जिथु इनस्टिटिउटआव लाङो बिसोरनिफ्राय 100% जब प्लेसमेन्ट दोङो माने गथ'फोरा कर्स खालामखांनानै बिथिं नागिरनाङा जबखौ जोंहा अलरेडि 100% जब ग्यारेन्टि दंखायो प्लेसमेन्ट दंखायो आरो बिनि बादैबो बिसोरो स्कलारशिप मोनगोन जोंनि ST स्टुडेन्ट बा SC स्टुडेन्टफोराबो स्कलारशिप मोनगोन बिनि थाखाय जोंनो मावना होजोबो A to Z कमप्लिटलि जों मावना होजोबो जोङो डकुमेन्टेसननि हाबाखौबो मावजोबो प्लास एडमिसनावबो बिसोरो बेयावल'सो एडमिसन खालामनांगौ जों दिनहैनाय बिसोरखौ दिनहैनायावबो ट्रान्सपर्ट फेसिलिटिया फ्रि बिसोरनि थाखाय जास्ट फर स्टुडेन्टस थ' बिसोरखौ जोङो लाङो दिनहैयो फैयो आरो जिबायदि डकुमेन्टेसननि खामानि थायो गेजेरावनो जों बेखौ फुरा कमप्लिट खालामना होयो गथ'फोरनिफ्राय जोंहा गथ'फोरा अलरेडि जोङो लास्ट इयारनिफ्राय स्टार्ट खालामखाबाय बे प्रजेक्टखौ स' लास्ट इयारनिफ्राय जोङो एसे माबाखौ मोन्दों माने
few students मोनखादों जोङो स' बिसोरनिफ्राय जेबो कमप्लेन गैया स' अलरेडि दायो सेकेन्ड इयाराव दोङो सोरबाया फार्स्ट इयाराव दोङो स्टुडेन्टफोराबो सोरबा सुटियाव दंफायो बेयाव स' बिसोरनिफ्रायबो नोंसोर सोंनो हागोन बा कलेजावबो इनकुवारि खालामनो हागोन जोंनि माबानिफ्राय जोङो लिगेलि एभरिथिं जोङो अथराइज मथेसो मावजोबदों नार्सिंनि बादै जोंनियाव दोङो हटेल मेनेजमेन्ट एयार हस्टेस कर्स बेकारि शेफ माने गोबां दंखायो जोंनियाव थ' जोङो गासैखौबो लिस्टखौ बुंफबनो हाया स' बेनिखायनो जायफोरा हायार सेकेन्डारि कमप्लिट खालामनानै माबा मोनसे कर्स खालामनो दोङोबा जोंनियाव फैजागोन जोंनिफ्राय एसे जोङो गाइड खालामगोन माबायदि कर्स खालामबोला मारै जागोन स' जोंनियाव फैनानै अफिसाव फैनानै एसे सोंफाय जागोन सेकेन्ड इयार BSc खौ पारसिउ खालामबाय थादों आरो आं बोसोरनै जालांबाय आङो ओजोंहा थांनानै बहुत मोजां मोनदों आरो टिचिं फेकाल्टिस आरो गासिबो जानाय लोंनाय आहारफ्राबो जोंहा बहुत मोजां माने जाथावना जितु आरो टिचिं फेकाल्टिसखौ नायोबा बहुत मोजां बेलेग कलेजजों कम्पेरिजन आरो टिचिं फेकाल्टिसजों लानानै आरो हस्टेलफोराबो गावनि मोजां हस्टेलफोराबो मोजां बयस आरो गार्ल्स सेपारेट सेफटि हस्टेला जितु जोंनो थाखाय नांगौ सेफटि बेयो बहुत मोजां सेफटि आरो आं स्टुडेन्टसफोरखौ बेखौ प्रिपेयार खालामो दि दा आब'नि सामोननि गेजेरजों थांबोला जितु रयेल डर्स बे कनसालटेन्सिनि गेजेरजों थांबा बहुत बेनिफिट्स दङ जितु बेनिफिट्सफोरानो जाबाय दा अनेक स्कलारशिपनि हाबा थायो बेफोर स्कलारशिपनि हाबायाव बहुत मोजां स्कलारशिप आरो अनेक मेनेजमेन्टनि खौरां थायो बेफोराव बहुत हेल्प जायो आरो बेनि बादै जितु जों नार्सिं पारसिउ खालामदों आरो नार्सिं पारसिउ खालामबोला अनलि नार्सिं बा जि हस्पिटाल वर्क बेल' नङा अनेक गुबुन वर्कआवबो बहुत इम्पर्टेन्ट आरो जों नार्सिं खालामनानै जोङो डिरेक्टलि जोङो फरेनावबो थांनो हायो IELTS बा MOH एग्जाम होनानै फरेननिबो थाखाय जोंहा लाइक वे थायो आरो नार्सिंनि गेजेरजों जोङो अनलि नार्सिंआव बे हस्पिटाल वर्क नङा फरेननिबो आरो हस्पिटाल मेनेजमेन्ट अनेक हाबा थायो आरो जोङो BSc नार्सिं खालामनानै आरो जोङो टिचिं फेकाल्टि टिचिं लाइनावबो जों थांनो हायो आंनि फिसालाया बे बेंगलरावनो फरायहैदों निसा मेडामनि गेजेरजोंनो माने फरायहैनो हाबाय आरो गोबां जोंनि फिसाया फरायनो गोसो दङमोन बे JNM नार्सिं कर्सखौ लानो नाथाय बेबायदि मोजां खाबुखौ मोननो हायाखैमोन जेब्लानोखि निसा मेडामखौ जों लोगो मोनदों अब्लानिफ्राय बे गथ'आ बेंगलराव फरायहैनो हाबाय देग्लाय फार्स्ट इयाराव दङ निसा आरो दैमालु खुंगुर सोमबोर मैना बिथांमोना बे रयेल डर्स इडुकेसनेल कनसालटेन्सि अफिसखौ बेखेव जानायनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै गोबां जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा बे जोंनि उदालगुरि ओनसोलाव जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै जायफ्रा हायार सेकेन्डारि पास खालामनानै ग्रेजुवेसन खालामनानै BSc खालामनानै MSc खालामनानै बिथांमोना लामा नागिरनानै मोनाखै गोजान जायगायाव थांनानै बेंगालुरुफोर बायदि जायगायाव हायद्राबादफोर बायदि जायगायाव डाइरेक्ट थोंजोङै थांनानै बिथांमोना नार्सिं कर्स खालामहैनो हायाखै हटेल मेनेजमेन्ट खालामहैनो हायाखै बेबायदि सुबिदानि थाखाय बे प्लेटफर्मखौ बिथांमोना दिनै खालामनानै होदों बे अफिसखौ खुलिनायनि गेजेरजों बे बागानतला सकायाव एबा इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि अपोजिटआव जे अफिसखौ खुलिनाय जाबाय बे अफिस खुलिनायनि गेजेरजों गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जायफोरा फरायनानै ओरैनो दङ बिथांमोना बेबायदि नार्सिं कर्सफोरखौ खालामनायनि गेजेरजों गावनि न'खर सामलायनाय दैदेनलांनायनि थाखाय बेबायदि सुजुग सुबिदाखौ लाफिननो हागोन आरो आं सानो दिनै ट्रेनाव जुदि गाखोनांगौ जायोब्ला जोंहा मोनसे प्लेटफर्म नांगौ जायो जुदि फ्लाइट गाखोनांगौब्ला मोनसे एयारपर्ट नांगौ जायो थिग बेबायदिनो जोंनि फरायनाय सेंग्रा सिख्लाफोरा मोनसे कर्स खालामनांगौब्ला मोनसे नार्सिं स्कुलाव फरायनांगौ जायोब्ला बेबायदि अफिसनि गेजेरजों बेबायदि सुबिदाफोरखौ प्लेटफर्मफोरखौ नांगौ जायो बेनिखायनो बिथांमोना बे सुबिदाफोरखौ खालामनानै होदों नोंथांमोना बे निउसफोराव नायनानै गुबुननोबो फोरमायनो हागोन आरो गावबो बे अफिसाव फैनानै गोबांनिफ्राय गोबां बेयाव बिथांमोनजों बे दैमालु खुंगुर निसामोन
जों फैनानै सावरायनायनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ शेयार खालामनायनि गेजेरजों मिथिलायनो हागोन आरो जोंनि सुबुंफोरा जोंनि मानसिफ्रा एटलिस्ट जोंनि ट्राइबेल माहारिफ्रा गावनि फिसाला फिसाजोफोरनि थाखाय जोंनि उन जोलैफोरनि थाखाय थाखा आरजिनानै दोननाय बेबायदि गैया फिउचार प्लेनिं गैया बेनिखाय जोङो मोननो हादों बे रयेल डुर्स अफिस अपेनिंनि गेजेरजों बेंकनि सुबिदाफोर थागोन बेयाव बेंकफोराव लन लानायनि खामानि लननि खामानिफोरखौबो बिथांमोना खालामनानै होगोन बेनिखाय जायफोरा थाखा फैसा गैया होननानै नार्भास जानानै थादों बिथांमोनाबो जाहाथे बिथांमोनजों कनसाल्ट